खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। उदालगुरि जिल्लानि 34 नं खालेंदुवार बिटिसि बियाबनिफ्राय इउपिपिएल दोलोनि एमसिएलए दिलीप कुमार बर'नि भाइरेल भिडिअ'आ रावबो हमथास्लाबनो हायाजासे गोबां गोख्रैथिजों समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। एमसिएलए दिलीप कुमार बर'आ लोगोआव हमजानाय हिन्जावसाया बिमायनि फिसाजो, नाथाय सैथोआ मा बेखौ दासिमबो मिथिनानै मोननाय जायाखै। बेनि सायाव दायो मा राहा लागोन बेखौ फैबाय थानाय समासो मिथिसिगोन। बे भाइरेल भिडिअ'नि सायाव प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि मोनसे गुफुं समाजाव सोरबा बेफोरबादि गाज्रि हाबा मावनायखौ लाय होनायनि खोथा फैया। एमसिएलए दिलीप कुमार बर'नि बेरेखा नायबिजिरना दोलोनिफ्राय गोख्रों एक्सन लागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। फिन आरोबाव रायजोआव बोथोरनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियान बिफाना। रायजोनि दाब दाब ओनसोलाव दिनै अखाजों लोगोसे बारबो फैनायनि आसा दङ। रायजोआव दासान्दि गरमा जाहांनायनि गेजेरावनो बोथोर बिगियान बिफाना फिन आरोबाव दिनैनि सानाव दाब दाब ओनसोलफ्राव अखा हानायनि सांग्रांथियारि खौरां फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। बोथोर बिगियान बिफाना फोसावनाय बादिब्ला बरपेटा, बङाइगाव, डिमा हासाव, काछार, श्रीभूमि आरो हाइलाकान्दि जिल्लायाव दिनै गोबां अखा हानायजों लोगोसे बारबो फैनो हागौ। आरो ओजोंहाय गाबोन एबा 5 एप्रिलाव बरपेटा, चिरां, बाक्सा, डिमा हासाव, बङाइगाव, काछार, श्रीभूमि आरो हाइलाकान्दि जिल्लायाव रोजा अखा हानायजों लोगोसे बार फैनायनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियान बिफान एबा आइएमडिआ। गारिनि जाब्रबथायजों सासे सुबुङा अबथिरायै जिउ खहा जादों। मुङा बिजय बसुमतारी आरो बिथांखौ तामुलपुर जिल्ला सेसापानि कुहिपार गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गंसे AS1403954 नम्बरनि स्कुटिजों बिजय बसुमतारी आरो मिथिंगा बसुमतारीया कुमारपारा गामिनिफ्राय बरबाजार चक फारसे फैबाय थानाय समावनो हरखाब भुटान हादोरनि पेट्रल थाव खावनानै बेफार खालामनो लाबोनाय गंसे AS01872227 नम्बरनि इन्डिका गारिया गोबां गोख्रैथिजों फैनानै स्कुटिखौ सौख्लायो। जेराव बे जाब्रबथायजों बिजय बसुमतारीया अबथिरायै जिउ खहा जायो आरो मिथिंगा बसुमतारीया गोब्राबैनो जोखोम जायो होननानै खौराङाव मोननाय जादों। गरसुक पुलिस बिफाना 4 गेस सिलिन्डार सिखावखौ हमदों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै पामहित मुंनि जायगानिफ्राय बिसोर 4 सिखावखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ मनज बर', आकाश सरकार, राजिब बर्मन आरो सासेखौ दिपक चौधुरी होननानै सिनायथिनो हादों। आरो बिसोरनिफ्राय सिखावै लाबोनाय गंस्नि सिलिन्डारखौबो बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों पुलिस बिफाननिफ्राय। 1 नं गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफ्रा मोब्लिब बिफाननि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। मोब्लिब बिफानाव साख्रि मावनाय एसडिअ बिथांमोना थाबैनो सुस्रांनानै होफैनो नांगौ होननानै दाबि खालामदों। क'क्राझार जिल्ला कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय 1 नं गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफ्रा जयै ओंखारलायनानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि गोबाव सम रायजो जानायनि उनावबो दिनैसिम गामियाव मोब्लिब मोननायनि खुन्थिया आरो थार मोनसेबो हराखै कारेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय। बेजों लोगोसेनो गोबां बार खौरां हैनायनि उनावबो बिथांमोना मावफुंना होनायखौ नुनो मोननाय जायाखै। बेनिखायनो 1 नं गोजोनपुरि गामिनि रायजो राजाफ्रा बेबायदि बायला बायसि खुन्थियाजों थार बोनानै भुगिनांगासिनो दङ। बेनिखायनो थाबैनो मोब्लिब बिफाननिफ्राय राहा खालामनानै होफैनो नांगौ होननानै दाबि खालामदों रायजो राजाफ्रा। गुवाहाटीनि गंसे जयशंकर आरो अर्पणा जुवेलारिनि सानै गलादारखौ खादों पुलिसआ। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला बे सानै गलादारा सना रुफा खावनाय सिखावनिफ्राय सना गहेनाफोरखौ गलायाव बायनानै लाखिदोंमोन। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै बशिष्ट पुलिसआ जयशंकर आरो अर्पणा जुवेलारि गलानिफ्राय सिखावै खावना लाबोनाय सना गहेनाफोरखौ बोखांनायजों लोगोसे बे सानै गलादारखौबो एरेस्ट खालामो। हमजानाय सानै गलादारनि मुंखौ हेमन्त आनन्द आरो अनिश छेत्री होननानै सिनायथिनो हादों। जानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय। बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बादिब्ला पन्चायत बिसायख'थिखौ फैगौ 2 आरो 7 मेआव मोननै खोलोबाव खुंनाय जागोन। गिबि खोलोबाव अफं आसाम आरो बराक सेरफां, नैथि खोलोबाव आफां आसामाव बिसायख'थिखौ खुंगोन। फुंनि 7:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 3:30 रिंगासिम भट थुनाया सोलिगोन। बेनि उनाव 11 मेआव भट साननाय आरो बिसायख'थिनि फिथायखौबो फोसावनाय जागोन। फोरमायथिनो गोनांदि आसामनि गासै 21,920 गामि पन्चायत, 2,192 आन्सलिक पन्चायत आरो 397 जिल्ला परिषदआव खुंनाय जागोन बिसायख'थिखौ। फोरमायथि बावनाय बादिब्ला पन्चायत बिसायख'थियाव इभिएम बाहायनाय जानाय नङा। वेल पेपाराव खुंनाय जागोन बे बिसायख'थिखौ, नाथाय माखासे बिथिंफोराव अनलाइननिबो राहा थागोन। भट थुनाय सानाव भटिंनि पार्सेलखौ अनलाइननि गेजेरजों मिथिनो हागोन। बेनि अनगायैबो नमिनेशन गथायनायनि बिबांखौबो सानफ्रोमबो अनलाइनाव मोननाय जागोन। नमिनेशन गथायनायाव ज' होनाय एफिडेभिटखौ बयबो नायनो हागोन। गामि पन्चायतनि सोद्रोमानि थाखाय बे राहाया थानाय नङा। पन्चायत बिसायख'थिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा फैगौ 3 एप्रिलनिफ्राय 11 एप्रिलनि गेजेराव गावबा गावनि नमिनेशन पेपारखौ गथायनो हागोन।
आरो 12 एप्रिलाव नमिनेशन पेपारखौ नायबिजिरगोन। रिपर्टनि बादिब्ला देग्लाय पन्चायत बिसायख'थियाव गासै 1,80,31,682 सा भटारफोर दङ। बेनि मादाव 90 लाखआ हौवा आरो 89 लाख सुबुंफोरा आइजो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।